होनदो रायलायदो मा रायलायनांगौ खुलुमबाय सनाफोर होनदो खुलुमबाय सनाफोर गैलाबो ओरैनोबा थेव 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 हिन्जाव खुगा ओमफ्राय रायलायनोबो रोङा खुलुमबाय सनाफोर दिनै गोदान मोनसे भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाहरनाय थालायबाय नायलांदोलाय दिनै भिडिअनि गेजेरजों मा मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय गरमथार ओंखायनो भिडिअ खालामनो जेबो गोसो गैया थावबो ओरैनो बाबांसिनबाबो गोबावथारसै नालाय सानथाम सानब्रैयानो जाबाय भिडिअ लाबोया दिनै भिडिअ मोनसे लाबोनोसै होननानै लाबोनाय जाबाय आरोना रायमना थांनाय होदों नै थाङा जेरावबो थाङा गरमाव थाङो गरमावथ' दुगैनांगौ नायदो दा लोगोफोर बयबो आंना जोलैयानो दसे थानानै रायमना थांसै गरमथार दिना बिरादनो ओमफ्राय सेटारडे सानडेआवथ' थांनो मोना थांजाया बिरानो बिराद माबा ओंखाम संगासिनो दं आङो दा थास' आथिं थास' बिबार आलु मैथा दिनैसो लाब्रा जागोन आङो मानला गिद्दामान गोदोना मानो ना मा मानो मानलांजोबथोंसै बेखौनो जागोन आं दिनै बेहा खारौ खान्दाय एवखांबाय खारौ खान्दाय ना मा होनो मिथिलां खारौ खान्दाय बेखौ एवखांबाय गोखाया बेखौ एवखांबाय ओमफ्रायो दा जोंहा न'आव माबा मोनसे बुस्थु खानो नागिरदों न'नि थाइजौआ जोंना राजोब्बाय माखासे जाबायबो खाजिबो माखासे फिसाजो उन्दैया खानानैबो गारबाय ओमफ्राय बेखौनो दिनै दुमनोसै आरोना खानानै फोमोननोसै राजोब्बाय नालाय बेखौनो खानो नागिरदोंथ' नायलांदो जोंनि थाइजौ फिथाइया माबायदि आरो जानोबा फै ना मा होनो खावलायानो मासे बुजोबखो नोंनालाय ओंखामफोरखौनो बारा बारा जायो नालाय दा नायलांदो सनाफोर दे आंना ओंख्रिया नै सनाफोर थास' आथिङा माबा बासरनि ओमफ्रायो थास' बिबार न' खाथियाव एसे बुथुम बुथाम खाबाय ओमफ्रायो आलु दरसे होफाबाय मैथा होनसै दा एवगासिनो दं ओरै र' ओमफ्राय मैथाया नै ओमफ्राय नै खारौ खान्दाया गावल' जागोन नोंसा गुमैयाल' आं जाया जानो हाया आङो बारा गोखाखौ खर' गिदिङो आंहा ओमफ्राय दा बे मोनबाय थाथोंसै अर फिसा होदों सान्दुङानो गोसाथार गरमनि थाखायनो जेबो गोसो गैया भिडिअ सिडिअ बानायनो फिसाजोआनो माखासे खाजोब्बाय माखासे नै मोनहांबाय नैबे मोनथारनोसै नैबे बेरगोन ना बियो नङाबा मोजांखा थांनाय बोसोरावबो एबारबो थायदों माबासो खलम होनायसो ओमफ्राय गोखैबो गैया एसेबो गोखै गैया स्राव स्राव ख्राम ख्राम ख्रामथार नैबेबो मोनसिगोन ख्राम ख्रामथार थाइजौआबो ओमफ्राय बेगरा सेबथाथा नैबेफोर एसे फिसा फिसा नैबे गिदिर मबाइलावबो एसे फिसा फिसा नुदों नङा नैबे माबाखौ मा होनो बारा थाइखायाखै थाइनायाबो 15थासोल' थाइदोंमोन ओमफ्रायो माखासे खाजि जाबाय मैयाबो फुजा होदोंमोन नालाय न'आव बेहायबो माखासे होबाय खाजिबो जाबाय फिसाजो उन्दैयाबो माखासे खालाबायबाय न'आव जानो आन्था थाइदों आरोना नै सान्दुं मोनाबा अबेबा गिदिर जादों गैला बिफाङाबो बारा गिदिर नंखाया थावबो नै जानो आन्था थाइदों आरोना न'आव गायनाय खलम होनायखायसो बिफाङाबो बारा गिदिर नङा लाथ'लाय खाजि जागोन आं थाइसे थाइजौआ नुबाय जोंना गरमबाथाय फिसाजो उन्दैया बिदिनो गाहायावसो थाइसे दोन जानो फिसाखौ दोन बेगरानो सेबथाथार बेगरानो गैया थेफाफानो मैया जैग' होदोंमोन नालाय बासन बर्तन सुनानै दोनदों आं नै सनाफोरनाय थाइसेखौ हाना लाबाय थाइसे नै थाइजौ लानायखौ हाना लाबाय आङो बेगरानो गैया नै थेफाफाथार सेमथाथार जानोसै ओरैनो एसेल' खैज्रिदनाय दं सामब्राम गुफुर बानलु देनाय संख्रि एसे लाबाय थाइसे बानलु लाबाय मासे गोथाव ख्राम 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 गोथावथार थाइजौआबो सोरबा सोरबा खुदै स्रय स्रय गलायलायबाय बे ना आगैमोना
जा गोथावहाय थाइजौआ बेगरानो थेफाफाथार नै भिडिअ बानायनो दे सनाफोर थाइजौखौ जाखांबाय एबार ओंखाम एसे लानानै ओंख्रिखौ जि गोथाव मोनदों आङो ओंखायनो लाबोबाय आरो ओमफ्राय आगैमोन साबस्क्राइबारफ्राबो आब' मिरामिस जाबाबो जानायनि भिडिअखौ लाबो होननानै बुंबाय थादों नालाय ओंखायनो एसे जानानै देखायफ्लांसै सनाफोर ओमफ्राय नोंसा गुमै एवनाय खारौ खान्दायखौ एसेल' लादों आङो बानलु लाबाय नै बेनोसै दिनैनि जोंना ओंख्रिया बिराद गोथाव जादों आं साखिखांबाय मिलौलायथारदों थास' बिबार एसे थास' आथिं आलु दरसे मैथा फिसाजो गेदेरना एग्जाम जागासिनो दं सनाफोर ओंखायनो आं भिडिअ लाबोनो हाथ'थाराखै एग्जाम सोलिगासिनो दङ दिनैजों सानथाम जासिगोन गोखै गोखा ज' उदैयाव मानगोनसो नंदोंमोन आं मानाखै अननानै दै लाबोलाय जोंहा सानथि गैया ओंखाम जाबाबो गथ'फोर थाबाथाय थेंक इउ आंनि बोराय सना गोथाव बोरायनि दै होनाय लोंनो मोननानै गोथाव मोनलायथारबाय